Istimati je Rajbhavana beratnai hini samanje ko borok mano tang deputation ni manne bisuro borok bangne boron simen na kamake Rajbhavana no Kamai ni da bano जों खना जोंना बांथाय कुथुम लायनाय अरो आस्ताबल निसिने कुथुमै पुरा yang side tinta side ni dige ni खानाय आयां कोनि dige सामनाय राजभवन कुथुमना बागै tinta side खानाय yang आगरतलानि लाय yang सान्दै बाजारनि ओमफ्राय दाखारजला चरिलाम yang ni आगरतलानि सिनि कुथुमनाय आयां ite फाइ खानाय tinta side खानाय कुथुमै जों राजभवन थांनाय ना बरक मानसिथ' अंकनि बिसि 10,000 20,000 माने जे बरक मांसा मोनखौ हकरै जे मुसुक बरक बांनाय होननाय जों गुमा बदल बा बोरै जे दंनाय दङ जखन कबंना मुसुक फायदै जे सोक गोबांखाय जों आरो राजभवनाव कुथुमै जों खुनुक माननाय जिनि अंकनो रोमान्स स्क्रिप्टनो जों नांगौ जिनि रोमान्स स्क्रिप्ट जिनि कक बरक जिनि आमानि ककनो जों जिनि कक बाय सैनानै नांगौ जिनि जे अंको सुबिदा खाय जों अंकनो कक बरकनो सैनानै बागै जों रोमान्स स्क्रिप्ट नांगौ अबनो जों खुंना बाय खाना गोबांनो बरक अंकनो कुथुमनाय अब कि बुमा बदल सिमदेना थानाय साबो जे PISF नि जे फ्लाइट माने बुमा के देखाय सकनाय दाबुक जों जे बोरै बुमा बदल नि जे सिक्ला बदल नि जे बोरै दक दंनाय अब कुथुम लायनाय जों कुथुमै जों बोरै दक बुसुक फान अब फुंना नामै जों बोरै बदलनो खाना कुथुम लायनाय Actually जों पारा आमसायनि जेता खबर मान दङ दा सारिगोर आप टु डेट हायना मु चंमानि आगरतलावो लामा जागासे जागला चिनि बुमाराव जेता बिखा अंकुजा लाइथांनाय जराव चिनि जारा चिनि बुसारो बुजां मानि आबनो नगै बखायो गपना फाइनानि थनजा किन्तु जों गारि से खुसोबि मैया पारा आमसायो गारि से रिजार्व मालि आबो हाय अबस्थां जाय खना आइडिया खालामनो खना आगरतला आमसायो चिनि एकदम हागलरे चिनि कसा कुकुर एकदम चाक्सा रुखाय चिनि आमा चिनि बुमारो एकदम बरक बांसुनाय खनि खना राजभवनाव बिदान खलाय दङ एगा आबन बागैनो तिनिरो चिनि चुराइरो PISF स्टुडेन्ट रक बाय मिलुइ सामु खलाय दङ चङ तामनि बागै अबते आमाके सामुनि बुसिंनो तामो खुंजानाय सामुनि बिसिंनो कोनो फुरानाय जे जों सयते उसुकलिया कुसुम इसिमिं যারা খাই ফাইনি রক বনি কুগন রক নাইনাই ও রোমান্স স্ক্রিপ্ট নতুই দুঃখ কষ্ট বুসুক জরা তিনজন जों আমহাই ओंखा जों गाबोन निदिनि हा सानमानि बादे चिनि जे आमानि कक चिनि जे कक बरक आको बरक से दाबो कमाना नाय दं हांताय जार कारणे अबनो रमना हाय आबनो जों टेउसन चिनि TWF नि फाइसिंदि खायना नाय दङ आबनो रिजन काइसनो जों बुमारो चिनि आमानि ककनो कोनो दिनो जों हारिना रगला आर जों गभर्नमेन्टनि थानियो दाबि अबनो ओ बिसिनि बिसिङो जिसकबाना माना नांनाय माया सत्सं ओ आन्दोलनो जों बुमारो सिरिंगे आसुगला अन्नार बुमा बदल खंगै खास्तेनि जे बुमा बदल नले ताम कक बिने ताम जतन बनो गबंना मुसुंगो खनानि सा चिनि बागे एकदम नांगुमानि सा तो जारा बुमा दंनाय रक जारा कानियाम से दंनाय रक जतनो खना फाइना उनको आगुतलाम चायो जों चिनि ककनो नाराकनाय चिनि खानमुं चिनि दाबिनो जों राज्यपालनि थानियो नाराकनाय आबनो नंगो जतनो खाबाय खुबाय खना फाइना बागे कइजाव